खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना बावहरनाय थाबाय रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि गामियाव माबायदि बैसागु खुङो स' नोंथांमोननो आङो एसे देखायनो सानदों जि हायो बेखौ देखायगोन स' नोंथांमोननो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा थोदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थोदो फिरफिला थिखांगोन फार्स्टआवनो बैसागुनि स' थोदो जोङो थांग्रोनोसै लाइब्रेरियाव ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै फार्स्टआवनो जोंना फिरफिला थिखोनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ फिरफिलाखौ थिखोखांबायमोन जों थांनायाव एसे लेट जालांदों जों थांनायहालागै माने थिखोखांबायमोन आरो फिरफिलाखौ ओमफ्राय दा गेदेरफोरनि ओरैनो सुंद' बिबुंथि होनाय फिरफिलाखौ थिखोखांनायनि उनाव बयखौबो जिरायहोग्रोनाय जाबाय गेदेर बैसोआव गेदेर आबै आबौ बयखौबो जिरायहोग्रोबाय ओमफ्राय जोंहा दा मोनसे हाबाफारि दंबावो फाग्ला थानांगौमोन साबायखर थाबाय नोंथांनिसिम दानिया दङ जोंहा जोंनिनो गामिनि सासे बैसोआव देरसिन बिथाङानो जाबाय अमन गालग फोरोंगिरिबो बिथाङानो जाबाय रन्जित कुमार ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिजों लोगोसे मान बावनो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे दङ मोनसे गोदान मोनसे हाबाफारि आरो गामियाव बयहाबो माने न'खर सौराय देयो नङा होमबा स' बेखायनो बयखौबो इसे सौराय लानानै माने थांनो थिनदों आरो लाइब्रेरियाव माने बयहाबो इसे सौराय लाना फैदों सौराय जानाय हाबाफारि आरो दा जों बयबो लोगो नांनानै माने साहाजों लोगोसे सौराय जाफाबाय जों न'आव बयबो जाखायो ओमफ्राय ज' जाबा जोबोद इन्टारेस्टिं जाया होमबा बेखायनो आरो गोथावसिनबो मोनो नङा होमबा बेखायनो बयखौबो लांनो थिननाय जादों ओमफ्राय जों बयबो जालायबाय आरो नि गामियाव बिदि सौराय जायो अननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जोंहाबो एबार फार्स्ट टाइम बिदि गामियाव माने ज' सौराय जालायदों आरो बैसागुनि फैनोबा फैदो इयाव ज'नो गावबागाव आखिनांगौ आखि खोन्थानाङा रावनोबो गावबागाव आखियो नोंना मैथ्रु फिथाइ आखिदो आंबो बिदिनो महर जोंनो लुबैयो गोजोन्थों मोनाखै सानथोरां ब्रह्म बिथांनिसिम
दानिया आवरायफैगोन सुजुमा ब्रह्म बिनि उनाव आवरायगोन जबा ब्रह्म नै खालामनाय आंनि मुङा जाबाय जुमि ब्रह्म आं थाखो 4आव फरायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों बे खन्थाइनि मुङानो जाबाय अनसुलि आइ सोर नों आंखौ खांग्रा बाग्रा रैसुमै रावजों गोजोन होग्रा गोसो गोरबोजों अननाय नोंनो आंनि अनसुलि आइ अननायजों मोदै बोहैहोना सोर लादोंमोन आंखौ गोबाना उन्दुनाय समाव मोखांखौ बिलिरनाय नोंनो आंनि सिबिनां आइ गोजोन्थों साबायखर थाबाय जुनिसिम दानिया बयबो मिथिखायो रंजानाय बाजानाय गासैबो हारिमुजोंनो लोब्बा लाखिनानै बियो मोनसे बैसागु बे बैसागु नोंथांमोननो आं ससे जे गासैखौबो देखायनो नाजागोन बेखायनो आं ससेल' होदों गाज्रि दामोन हयथ' भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालाम ओमफ्राय भिडिअआ माबायदि जादों ओमफ्राय क्वालिटिया बारा मोजां जायाखै आरो मा होनबावगोन माने बिदि क्वालिटि होनो हायाखै आरो भिडिअफोरखौबो माने मोजां क्वालिटियाव लाबोनो हायाखै आङो बेनि थाखाय नोंथांमोना आं निमाहा बियो बबे रायजोनि आइजोमोन बेबा जोंनि फांसन जादों बैसागोनि आरो सोलायनाय आरो बे मोनसे हाबाफारि माने महर सोलायनायखौ जोङो लाखिबाय थाखाय एबार माने बारा बिदि ओंखाराखै महर सोलायनायाव नाथाय बेलेग बोसोराव बुहुत बुरजा बयबो माने महर सोलायोमोन आरोना गथ'फोराबो नाथाय एबार खमथार एकदम ओमफ्राय थेवबो जि हायो एसे देखायबाय नोंथांमोननो माबायदि मोन्दों खोन्थाहरबानो जाबाय प्लिज आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बे भिडिअखौ होनायनि थाखाय नोंथांमोना गाज्रि दामोन ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आं होदों जेबो गाज्रि माने गोसोआव लाबोनाङा रेल स्टेशनाव मा खामानि मावो नोंलाय रेल स्टेशनाव मा खामानि मावो नोङो बर' बुजिबाङा नामा आखाइ खबनानै बिनानै जाग्रा हमनानै ला लोगोसे जुदि नोङो माने जाय महर सोलायदोंमोन आरोना बिथाङा जुदि भिडिअखौ नायदोंबा गाज्रि दामोन आं होनायखौ आं ओरैनोसो माने एन्टारटेनमेन्टनि थाखाय होदों ओमफ्राय रावबो गाज्रि दासान आरो नोंबो रागा जानाङा प्लिज दा नोंथाङाथ' जोंना बान्था राननाय हाबाफारि दंबावो ओमफ्राय लोगोसे सुंद' बिबुंथि लाखिगोन गेदेमा सारमोन आबै आबौमोनहा आरो लोगोसे स्टेजाव नुनो मोन्दों सार हिमालय बसुमतारीखौ साराबो जोंनि बे मेलाव नुजाफै हानायनि थाखाय रोजा साबायखर सारनिसिम यावनो जों नुजाथिबावदों 50,000 आइजो आफादनि बे हाबाफारियावनो नुजाथिनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय जायफोरनाखि फरायसुला फरायसुलिया पास जानो हादों दा फंबाय बिनानावमोना गोसो गोथारै नाजावनानै लागोन आरो फंबाय बिनानावमोनखौनो नोजोर होनानै जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै जोंनि फंबाय बिनानावमोनाबो गासैबो पास जानाय बा गासैबो मोजां मोनसे थांखि लानानै मेट्रिक आनजादखौ होगोन बेखिनिखौ मिजिंथिबाय दा मनजित मुसाहारि फंबायनो मान बावनो थाखाय खावलायबाय आखाइ खबनानै हर रायजोफोर रोजा साबायखर थाबाय नैथियाव दं अनामिका ब्रह्म बिनानावखौबो फैनो थाखाय खावलायबाय आरो बे मानखौ गथायगोन जोंनि बारसिजार गामिनिनो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि सार रिलिफ कुमार ब्रह्म बिथांखौ बे मानखौ गथायनो थाखाय आङो खावलायबाय बिमायं अन्नानै गासिबो आखाइ खबनानै साबायखर थाबाय थामथियाव दङ
ददेसि ब्रह्म फंबायखौ आफादगिरि नोंथां नेहाथारि आरो दायासाव जिरायनाय जोंनि मानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि मेहेरगोनां हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बारसिंजार गामिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाय हामलायनाय जासिहरबाय लोगोसे आंखौ हांख्राय हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय दा आं थारैनो बेयाव आलासि हिसाबै नुजाफैयाखै आं बे गामिनिनो आं सिगाङावबो नुजाफैखांबाय आरो नोंथांमोननि अननाय सिबिनाय बेनो इसिबां गोजानाव फैथाया बेनो बारे बारे लिंहरबाय थायो बेनि थाखायनो जों जेसेबांखि बिजि जाया मानो बेखायनो गामियाव फैनो लुबैयो बेनि थाखायनो आं नुजाफैनाय जायो आंखौ आलासि हिसाबै दासान दा आं दिनै बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आं बारा इसिबां गोलाव बिबुंथि होनो सानाखै आरो लोगोसे माने नेक्स्ट मोनसे भिडिअ होबावगोन निउ जेनेरेसन बिसोरनि थाखाय माखासे नायलांबाय टिप्स थाबानो होनो जाबाय सानदों